Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ'आव बयखौबो बरायहरबाय। अखानि बोथोर मा खालामनानै थानो मा जानो ओरैबायदि अखा हाबाय थाबाय क'क्राझाराव दैबाना गासैबो जाजोब्बाय आरोना। आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ, आंबो मोजाङैनो दङ। बेनिखायनो दिनै मा खालामनानै थागोन जानायजोंनो भिडिअ'खौ ब्लगखौ स्टार्ट खालामनानै होनोसै। ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ लाइक शेयार साबस्क्राइब बानायनानै होदो। आसा खालामो गासैखौबो नायनो होनानै जोबजासिम नायनो होनानै। थ'दो बिदिब्ला भिडिअ'खौ स्टार्ट खालामनोसै। दाउदै रुदोंमोन ओमफ्राय साफेरखौ मेगि बेखौनो जासाबखो बेजोंनो जानानै स्टार्ट खालामनोसै। लोगोफोर आङो बिराद गोथाव जाखादों जाखांबाय उदै बुंलायलायनो मोनबाय आं। मेगि जायैया जा गोबावसैमोन आं मेगिजों दाउदैजों बिदि जायैया गोबावसैमोन आं जाबाय दिनै। ओमफ्राय गोसोखांनानै मेगियाबो दंखायो नालाय ओंखायनो जाबाय। अखानि बोथोर मा जानो मा मानो बेखौनो जानानै थाथ'बाय दसेनि थाखाय। ओमफ्राय खिचुरि संदों आन्टिया, ओमफ्राय दा बेखौ खिचुरि जाबावगोन। दै लोंनानै होनानै मेंलायलायबाय आङो, उदै फुल बरथि मोनलायलायबाय आं। आंटी ये क्या बना रहे हैं? खिचड़ी। और इस हाँ हाँ इसमें क्या बनाएगा? पापड़ फ्राई करूँगी। पापड़ ना? आज खाना नहीं बनाएगा ना आंटी? आज खिचड़ी खाना है, खिचड़ी पार्टी है। हाँ उसके ही खाएगा। हाँ पूजा में सबको मिला के एक साथ ही खा रहा है। खिचड़ी बनाई नहीं आंटिया। भाई पापड़। और आंटी इसमें क्या है दिखाओ? इसमें चना का छोला है। आज का मिरामिस आंटी का इसलिए मिरामिस बना रहा है। ठीक है। खिचड़िया नहीं जाबाय जोंना दानिया। टेस्टी टेस्टी तो होना ही था। बारिश हो रहा है ना, बारिश में जो जैसे भी टेस्टी हो रहा है। क्या क्या दिया आंटी? किशमिश दिया है, काजू दिया है। नारियल नहीं है ना? नारियल बाद में खाएगा। मांडू बटन बेदरखौ होनायसै। Kursi udah dor naik dor basoy sat atas. Mau lebih aja. Aku tunggu santai mau sampai. Jadi
जि बुरजाखा बेदरा आलुजों गैया जायो बारा जाजायाना नै एवग्राखौबो एसे नायदो जानोसै गोथावनो बाय जाबाय जोंना रेडि जाजोब्बाय मोनबाय खिचुरि गुसुसो जाबाय दा वाव बेदरालाय आब' खिचुरि ini dia apa? लाब्रा Labrabu. लेबु नै हायग्राया जोंना Rai papor. पापर Belor. बेदराबो हायदो दे चिकेन Apa itu le? Dah. दाउ बेदर आलु Di ruang dia bu. बेदरानो दरनैल'खा हायदो बे मार्लिननि बाहाग जानोसै बयबो मा बियो? दायो जों जानोसै बिराद गोथाव जाखादों खोमा नायनायसै टेस्ट खालामनायसै बरिया गोथाव जादों मुख'खर लोबजानो गोथाव सिखावग्रा नुखायो जागारनोसै जों होमबा बेयावनो भिडिअखौ फोजोबनाय जासिगोन लोगोफोर थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बाय बाय गाइस